औ बोथोरा मासि गरमलै दिनैलाय बबे खनानिफ्राय जिलाबो लायखोलै सान्दुङाबा ओइ बिमा हा न'फ्राव दंना गैया जाखो बेरेफुंजानि बेरायना फैलायबाय इस्रां फैग्रोमोना मानसिखौ बेबायदि बुङो नालाय गरमफ्रामबा ओरैनोबा माबादि औ ओइ बिमा थांलाय थां दै गिलास लाना फैलाय आंनो र' लायनि खामानि मावनायफ्राव मा थिनोथाय नै बिसोरजों दै गांनायखौ बिनायाबो ख्रें ख्रेंसो बिसिना लाबोलै माबार गांनाय हामथारला नो बबेयाव बेरायना फैयोथाय दै बुरै थाब थाब जाव माइरंफ्रा मोजांसो बुंदों नोङो बुरै बाला बिदि रागा दाजा दै बेरेफुंजानि बहा थांनो ओंखारलायखो बड'लेण्ड सोगाव देलायग्रा मुवा लायनो हायै खालि देलायग्रा मुवा लायनायल' फोनोना फोनाखै सोरबा बिजामादैसो नायनो थांनो ओंखारदों ना मादों औ आयै बिजामादैखौनो नायहैनो नागिरदों आं बिमाया एथ' खस्थ' हाबा मावो बिफा फिसा जानायल' बिसोरो बेरायनो थांसै आयै आया मबाइला ओइ बिमा आं बे बड'लेण्ड सगाव थांनानै फंबाय नेरसोनाव एसे रां दाहार बिनानै दोननाय दंमोन बेखौनो लानानै फैनां मानो रां दाहार नांगौ जाखो बे हाजिराफोरनो हरनो गोनां जानायखौ एसेबो मिन्थियासै नामा नोङो ओरैनोबा लकडाउननि थाखाय बेंकआव थांनो हालाय लांला दाहार लाथ'लायबावनांबायसो बे बड'लेण्ड सगाव पुलिस फौजिफोर फैया नामा बिफा फिसा बिगुर बिसिना हरजोबबासो हामगौ एस नोंनाबाथाय बेबायदिनोलै हा फिसा हिन्जावालाय बहाथो थांलायखो हा बड'लेण्डआवनो थांदों आरो देलायग्रा मुवा लायोनो दे थांथों दे हेल' ओइ बहा दंब्रा आंनो गुरलाबखौ नांगौ जादोंमोन ना मानि फैसामोनब्रा दख'नाखौ जानानै बावदों नामाब्रा जानोलै आं बावबायना बे लकडाउननि सिगां लानाय राङा आं नांगौ जादोंमोनलै ओरैनोबा खानाय गोलावा रिसार्ज सोनो आंखौ थें थें हरगासिनो दा होफैबा होफैलै फैसाया आं नांगौ जाथारदों दे अखा गारबानो फैनोसै आङो दा अखाबो गारथ'वाखै नै थांनोबो औ दाहाय नांथारगौ आंनो दाहाय होफैथार बे अखा गारबानो फै मिथिबाय एकदम आंनो नांगौ जाथारदों मावजिया मा खालामदों फन हरनि र' हेल' मावजि मा खालायदों नैलै आंबो उन्दुना दं ओमफ्राय मामोन माबा आंनो बेलेन्स नांगौमोन दानजोबलायबाय रिसार्जआ आं दाख्लै बावैसो सोना हरथारदों नोंनो दिनैफ्राय आंनाव फन हरना नों होनबा फैसा गैयाबा ओइ बे खांख्राया लकडाउननि सिगां आंनिफ्राय 1000सो फैसा लाना दोनदोंमोनलै बेखौनो बिहरनि आं र' दाहाय सोना हरथारगोन आं सना सिन्था दाखालाम आरो रावजोंबो दारायलाय भिडिअ कल खालामथारदो सना बेलेन्स गैया बेलेन्स सोना हरना होनबानो भिडिअ कल खालामगोन दे होमबा दा सोना हरबानो जाबाय दे दोनथ'नोसै होमबा शाला फैसा गैखायैयाव रिसार्ज सालि रिसार्ज ओरैबा मानसिया फैसानि मा जादों लकडाउन समाव इनकाम गैया बाल गैया बे खांख्रायाबो माला होफैगोन सुवारा आंखौ र' साला सुवार खांख्राया फैला नामाब्रा आंखौ नेहैबाय थासिगोन नामा बेलाय मोनालाय लांसै ओरैनोबा आंना सनाया रिसार्ज बिहरगासिनो बेथ' खांख्रायसोलै सुवादा रायखांनाय लोगो फैमारबायब्रा जिबनाव जागोन दे ओइ र' माथो जालायखोब्रा ओइ फैसा नांगौमोन आंनो मा जाखो मा फैसामोनलाय अ जाना लाना सुवादा बावदों नामाब्रा
दहाय आं नोंसानाव थांदोंमोनब्रा फैसा होननानै साला थगायबायसो नामाब्रा थगायाखैलै आं दा सावलाबलाबखा आं फैसाखौ आं दा इनावनो सोनाहरबायना नोंखौ आं थांदोंमोन ना नोंसानाव न'आव नांथारगौमोन दा आंनो दा आंनाव फैग्रा गैथ' आं र' दसेनि उनाव फैफिनगासिनो बिदिनो बोरै जानो आंनो नांथारगौ दा आं इयाव थांना फैनि र' दे सिन्था खालामनाङा आंनो नांथारगौलै साला भिडिअखौ रायलायनांगौआसो बिराद लस खालामबाय बि मा जाबावगोनलै आं दिनै माथो नेटवर्कबो नाङाब्रा फेसबुकआव बड'लेण्ड निउस मोजां होथारोमोन आयै फेसबुकआव मा इसे मोजां अमा खोमा होदोंलै सावबावलायबावनायसो जुमाय गोरानजों खम गोथाव जागौमोन बे सुवादासो दंलायो माथो खुजाथ्रा साला साला जात्रा नस्थआसो फैलायबाय माथो सुवाद नोंसो जिरायगोन र' सान्दुंआबो जि गुदुंथार आं थानायावलाय मानो फैदों सुवाद साला खुजाथ्रा आरो नेरसोन फंबायला दंना गैया दुगैदों सिङाव हाबबाय ओइ बोथोराबो गरमथार बे बाहेरायावनो जिरायनोसै दे होमबालाय ओइ बागि दुगैहांगोन नाङाखै नै हंला फैदों गरमलै बोथोराबो दासो दुगैखांदों आदा सौहैबायबो औ फंबाय गरमखाय दुगैस्र'दों आङो एसे खामानि दंना इथिं थांनांगौ मैया बुंनायखौसो लांनो फैदोंमोन आं फंबाय आदा राङानोथ'लै आदा एकदमबारे दामानि लकडाउनखाय मालफ्राबो सेल जाया जाथारदों नों बिनाय खिनिखौ मोननाय नंला आदा दायो आंनाव 5,000ल'सो मोननांसिगोन नोङो दे थाखा फैसाया थाबाय थायालै बेनोथ'लै रांफ्रानो दाहार हरै आखाइफ्रावनो थालाय लांला माथो दे जासिगोन दे फंबाय गैथारिखौ माथो खालामबावनो रांफ्रा एसे थाब होलायदो आदा आहाबो बिराद प्रब्लेम जायोना जागोन फंबाय बोथोरनि आंखालनि थाखायसो फैब्रब लाद्रब नांबाय जाबायब्रा जागोन दे आदा होमबालाय दे बिदिब्ला थांलायनोसै औ दे थांनाङा साला सुवाद थाथ'दो जागोन दे आदा दे मोनग'नायखाय थारलांथारबायब्रा साला सुवादा जेबो नङा र' बागि थांसै र' आं गस्ला लंपेन्ट गानना फैनि आब'सो माथो नानिसो माथो माला फैनाय दाख्लैसो फैदों आब' बहा थांनो नागिरदों आब'आलाय बड'लेण्ड सोगाव थांनो नागिरदों आंबो बिथिंनो थांनो नागिरदों आंजोंनो थांफानो हागोन जागोन दे
आदा आदा मा जाखो जेबो जायाखै बिनानाव माबाफोर नांगौमोन बिनानाव फेस वास नांगौमोन आदा र' दंना गैया नायनि दै फेस वासआ दंना गैयाथाय फेस वास नै बिनानाव फेस वासआ मोनबाय बेसेबां आदा 120 बिनानाव नो फैसाया आदा खुस्रा गैया नामा बिनानाव गैया आदा खुस्रा दंना गैयाथाय नायनांगोनसै आंबो बिनानाव खुस्रा गैया माथो मालाबा होबानो जागोन दे आदा बिनानावा आदै गालांफानि फिसाजोमोन नामा सिनायनो हायासै आं औ नंगौ दा बिनानावनि नाम्बारखौ लांनो हागौमोन नामा जागोन दे ला देरथारबाय माथो सिनायलायनो हायासै आं दे बिनानाव बिदिब्ला नाम्बारखौ बुंदो 8638 60021 21 जाबाय दे बिनानाव थांनोसै दे आदा बस माथो बाजैया बिरबोगासिनो हनै बाजैया फैगासिनो माथो हनै ए नों मारखोसो र' फैनो र' मासे साफालै मा फुनफुना फैदोलै मोदोमफ्रुलायनाय मासे गावदांलै बाजैया लावदुम बेफोर मा आखु आं फाल्थुना बै फार्मासियाव फाल्थु बिहा मालाय बेराम फाहामो नोंलाय फाथु सेंग्रासो बेलाय आथिखालनि लाइमोनफोरनि कालसारखा नोंगौथ' आरो औ नंगौ जौ लोङै सिगारेट जोबै गामिनि सेंग्राफोरखौ फाल्थु खालामजोब्बाय हगार लामाया ये बस थांबायसो माथो साननैसोआवनो खाना लायगासिनो बेखौ र' लायनांगौ लायथारनांगौ दिनै थांसै मा बस इया मोजांथारबायलै दारमासिथिनि माथो लावदुमबायसो औ बेबायदिजों हिनजाव मोनाथ' डाइरेक्ट बाम खावनांगौ किस खालामनांगौ आइ लाभ इउ होननांगौलै मा गरम मुगैलाबायखोब्रा नोंलाय होद फाग्लालाय मानसियालाय औ बस नों थांसै है नोंसा लोंहैदोलै थांसै नामा दाउ दं नामा दाउला दाउआजों गोनांखौ लानानै नङा दाउ आयु सान्दुङा मासि गोसा ओइ नानि सिखार माइ लामनांगौमोन बाख्रियाव हाबफै आइया दिनै आलिया दाउ लांफैगोन आदारखौ होना दोनखानोसै आं
मोनायावबो लानाय जागोन दाउ दाउ होसोलायो नै माथो आदासोलाय औ माथो दाउ लायनो नागिरखो बै लावदुम आदैमोनाव लायनो नागिरदां ओमफ्राय दाउ गैला नोंनाव दाउआथ' दाख्लैबावै हरखांबाय आं नंगौ औ एसे मासेबो गैला होमबा गैनायाथ' गैथ'ला दा मानै माथामल'सो बिमासो बेबो गिदिर गिदिर आंबो ओरैनो बेखार थास्लायस्लाय गणेशजों मोनबाय खोमा दाउनि बेफारखौनो मावबायदां आरो दाउ नाम्बारफोरनोबो रिसार्ज सोनानै हरबायनो हायो खोमा बेखौनो मावबायदां औ बिदिनो मावनांगौ न'आथ' बोरै जानोना अ दे बेफोरखौनो एसे मावलाबायदां नोंनानो थिग जादों दे हाग्रा दाननायानो आरो फंबाय नै दाखालि ओरैबायदि जाथाय जादों नङा आंहा हा माथो जाथाय जालायखो बै मादै लुबैला लानावलै दाउलाय थांदोंमोन आङो औ ओरैबायदि जाथाय जादों मासौ ना न'आवहाय सोर जाखो ए माथो आलि आदै फैबायबो नै बेयाव जिरायफै दाउफ्रा हमखाबाय दा हमखानायखा दे दायो थाबैनो मासे मानै माथाम माब्रै माबा सय सात आठ नय दस 11 12 हाब माथो बेयावनो खम मुलाखांलाय आंलाय देन्जारल' दं माथो माथो मोनलाय बेखौ मोनलाजोबा रं नाम्बारफोरनो जेसेबां फैसा रिसार्ज सोना हरजोबगोन आं नै आलि माथो सानबाय थाखो बे दाउखौ सानबाय थादों मासे मानै बिराद दं माथो दाउआनो नै नानि दाउआ हमना हरफै नै आलिनो फै माबार फै हमफै माबार हमना हरफै दे माबार खालामदो दाउआ हमना हरैनो आलिनो दाउआबो बुखाय दं लाबबाय औ नै ए माथो दाउआनो दाउलासोलै उफाय गैया फिसासो गोनां जाहैबाय दालाय लानांसिगोन हाब दिनै दाउनि आथिङालाय मासे गिदिर जाखोब्रा आरे मासे गिदिर जामारथो नों आंनि आखायावसो हमदों हा ए ओइ साला बिदि जादों आदा गिदिर जादों फंबाय दे फंबाय दे दाबाय थादोलै औ थांदो दे थांनोसै औ आंनाबो एसेल'सै नै दे दाबाय था फिसाजो गोनांफोरालाय आंखौलाय सन्देहसो खालामो नामाब्रा दाउ दं होननानै नायफिनजो हरलाबायनायखौलाय नै माथो जारुमोनसो बबाव थाङामोन ए माथो आब'मोनसो औ बहा थाङामोन आब'मोनालाय लोगोनाव नोंलाय हाबा सेन्टाराव थांदोंमोन आं सान्दुङाबो गोसाथार औ ओंखायनो थाब फैफिनबाय नोंसोर रायलायबाय थादो आंहा थांसै रथ' आंबो थां लोगो नोंना फैबाय थादो दे आं थांग्रोसै रना र' जोंहा सानैजों दा ज' थांनोसै थादो दे गाखोदो आनारि नों गाज्रि मोनाब्ला फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन आं मा बाथ्रा आदा आं नोंखौ आंनि जिउनि लोगोरि खालामनो सानबायमोन आनारि नाथाय आदा
जेबो जिंगासिनांगौ गैयालै आनारि नोंगौ आदा आंबो नोंखौ नुजेननिफ्रायनो फसायखादोंमोन नोंसानि फेमिलियाबा आंखौ फसायगोन ना फसाया नों बेफोरखौ जेबो सिन्था खालामनाङालै मावजि ओमफ्राय बै लावदुमाबो आंखौ डिस्टार्ब खालामबाय थायो आरो बै लावदुमा जोंनि गेजेराव माब्लाबा फैनो हाया बेयो आरो जोंहानि आइ आफायाथ' नोंखौ लांनो राजिखाना नों जेबो जिंगा दासि बाजै माथो जिरायनासो दङ औ दाला जिराय जागोनलै बाजै जागोन हा बाजै नोंनि जिर' नाम्बारालाय दंना गैया आयौ फाग्ला मा जिर' नाम्बारसै माबालै बाजै बे नोंनि माबा बिगुमायालाय आयौ फाग्लाया जाब जाब फैथारोहाय बेबो आंलाय बाजै ए दङ आरो बेलाय अमा बुन्दा बायदि उन्दुना दङ जिअ नङाहाय फाग्ला हिर'सो नों बेयाव मानो फैदोलाय साला फाग्लाफोरालाय मानसि नालाय बिसोरलाय ए मा सावला बावलाब्रा बेलाय हाय हा नोंलाय बेयावलाय मानो फैदोलाय हा फाग्ला मानसि फैनायालाय माथो जादोंसै बाजै नोंना हौवाया माबोरैब्रा जाथ्राहाय बे हौवाजोंबो उनिब्रा बुरु नोंना हौवाया माबोरैब्रा जानोहाय दानमारनोसै नामा बेलाय गादौद गालानानै हिनजाव गैया साला बेयाव साला अमा बुन्दा बायदि जागारनाय सानफ्रामबो मा जामारखो बिसोरलाय फाग्लाफोरालाय मा जानोसो होनदों हिनजाव गैयै बालन्दा साला बिदि नङालै साला अमा बुन्दा बायदि जागारनाय साला लोंनाय जानाय उन्दुनाय सुख गैया साला गालालानो बेबोथ' खम नङा आंहालाय माथो जालायखो फैगौबा सानबाय थायो नोंबो ब्रुम ब्रुम उन्दुनायाव बिसोरनो डिस्टार्ब खालामफैबाय थायो आंखौ साला फाजिव जेवनो बोराया मासि दुगालै बेलाय आंहाल' दाय जाबाय थायो बे हौवाजों मा जाबावगोनथाय सोर जाखो मामोन मादै जोंफोरा फैयाखै नामा गैया फैथ'वाखै बिफा सोरबा सेंग्राफोर फैदों नै आं सिनायाखिसै सोर फिसाला ओइ बायराव ओंखारबो ओंखारबो न'सिम ओंखारबो नांथारगौ जोंनो नोंखौ फैलाय न'सिम फैलाय ओंखारबो फैलाय बिफा सोर फिसालाय मा मोदला मुसि या खोन्थागोनदि जोंहा लावदुमाया आनारिखौ मोजां मोनो बैखौलाय मानो खोन्थाबोलायनांगौ जाखो आं मिथिखागौना आंनि फिसानि आखल आखुखौ मारसिनाबो बस नाङा र' नोंसोरलाया मोजाङै बुजाय आनारि गोजान थानो थौ मोजाङै मोजां नोंसोरलाया मोजाङै बुजाय बारा जुजिजाया बिफा बिसोरजों जुजिजाया आंनावबो गोदोनि सोलोंनाय दङ 500नि नायगोन आं बिसोरखौ आफा बे हिर' मानसिया जाना मानो फैयामोन बिसोरो सालदां सेंग्राफोर आनारिनि खोथा लाना फैदोंमोन ए नंगौ नामा
ओइ बिमा नै फिसा सफैबाय आनारिखौ मोजां मोनोनो लावदुमा बाबा बिनि खोथा लानानै इंगिदो फैदों ए नंगौ नामा ओं मैया दाख्लैनि गथ'फोरखौ गियो नामा गिनाङा फिसा जेबो सिन्था खालामनाङा साउथ मुभिनि बायदि बिरफा होलायनानै लाबोना हाबा खालामफैनांगौ बिहामजो खालामथारनांगौ फिसा मारै खौरांफ्रा नैलै खौरां गाज्रिथार आंहाबो मारै जाबावगोनथाय देग्लायनि बोसोराव बिदिनो मावनो आरो जाथारला आया दालाय दिनखानासो जाबाय नामासै आदा ओइ आदा खाला ओहो सरि हाबा थांनो लोगो नाव आदा थादो दे दे थांदो नांगोनलै मा महिनायाव गोलैखोलै आंलाय थांसैलै आंबो मा खालामदों नोंसोर बे मोनाबिलि समाव जेबो खालामाखैलै बारसो जाफैदों लोगोखौ दोनहैदोंमोन आं न'आव थां नोंसोर माबार थांसै दसे थाना थांसै आब' मासे मस्थ' बुस्थुलै बेलाय ना सिंगि बायदि नोजोरनानै गालांबाय जानाय नङालै बेयाव थाजाबाय थानाय नङा ओइ थुदो लोगोफोर आराम थाजाबाय बर'फोरनि गेजेराव थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथा जानानै थांबाय बिसना जिल्लानि थागिबि हिसाबै मा बुंगोन आबो नोंसोर गिबि गिबियावनो आङो बड'लेण्ड रादाबनि बुथुमगिरि एबा दैदेनगिरिफोरनिसिम आङो मान बावबाय दा बाथ्राया बिटिआराव हाबफायोसो नङा होमबा आंथ' फोथायाखै दिनैसिम माने हाबफानाय नङा होननानै मानोना जोङो सिगां जों बिएसि एकर्ड जादोंमोन बे बिएसि एकर्डआवथ' जों हाबफायासै आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बिश्वनाथ आरो सनितपुरनि दैदेनगिरि आरो अल आसामनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव एसे एनै दावराव दावसि जादों बिथांमोना जोंखौ लाफानाय जायासै बेहाय जथेस्थ' दुखु जाबाय जों गोबाव सम जिरायनानै थादों बेनि उनाव आरो बिटिसिनि एकर्डआव जोंखौ अर्गानाइज खालामनानै जों लाफागोन होननानै आरो बेहायबो जोंखौ बिमा बे लकडाउन नङामोनब्ला बिहामजोनि फुदुंनाय गोदै साहा मोनलोंसिगौमोन नङालाय माथो आंहाबो बिहामजोनि मोखां नायनो लुबैनायानो हामथारला बे लकडाउनानो जाना गारबाय फिसालायाबो दाबो सफैलालै एसे संस्लु बायनानै लानो हागौमोन नंगौथ' आरो दाबो मोनफैला माथो आयै नै फिसालाया फैबाय माथो दा खायदा लानानै एसे सहैयो आरो ए सफैबाय बाबा सफैबाय नै उफ बोथोराव गरमथारलै माथो आइ आरो आफा मा बाथ्रा रायलायबो दं मिनि हाले हाले जालायनानै बेनोथ'लै बाबा बै बिहामजोनि खोथायासो माब्रै जाखो जों बेखौसो एसे नोमाजांजों सावरायबाय दंमोन नंगौ नामा औ मारैथो जामारखो बाबा बिहामजोनि खोथायालाय औ हाब
आइ आरो आफायालाय बिहामजोनि ओंखाम संनाय खुरनाय जानो लुबैथारबाय नामा? औलै बाबा समजों लोगोसे फिसाफोरनि साननांगौ बिबाना जोंनि आरो बिथिं नोमायाबो हारसिं जाबाय। माथो सानखो नोंलाय फिसा थाब लाबोदो बिहामजोफोरखौ हारसिं मावनो दांनोबो हाला रावबो न'आवबो थाया गावबो डिउटियाव थांबाय थायो। जिंगा दासैलै आइ आरो आफा नोंहामजोआ नैबे साननैसोनि गेजेरावनो जोंनि न'आव मोनफैथारसिगोन। हामथारबाय फिसा हामथारबाय मोजांनि बाथ्रा। नाथाय आफा जुलियावथ' गोबां गाजा गोमजायै खुंथारनांगोनलै। सिन्था खालामनाङालै बाबा सिन्था खालामनाङा नै नोमफा दं। जागोन दे आफा बिदिबा। सासेल' फिसालायावलाय माखौथो सिन्था खालामदों नोंलाय गाजा गोमजायैनो खुंगोन माथो। गोबां लोगोफोर दं नालाय बेखायसो बुंदोंमोन आं। लोगोफोरखौबो मोजाङैनो जाहोहरनोसै आरो। जागोन दे आयै गोबां गाजा गोमजायै खुंनांगौ। बे गथ' सासेजोंबो मा जाबावगोन सिथ्लाबो सिबला जेबो मावला बिमा सासेया हालाय लांला। आयै आंनो एसे रां नांगौमोन। मानो रां नांगौ जालायखो? लोगोनो होनांगौ दंमोन आयै। नोमफानि गानु सिङाव सोनानै दोनदोंमोन आं लानानै थां। फैसाया मोनबाय? औ आयै। दा थाब फैनांलालाय। जागोन दे थाब फैगोन। हाजिराफ्रालाय थांबाय? थाङाखै। दे बिमा साहाफ्रा फुदुंफैदो होनबालाय। नोंखौ सिनि सापात लाबोनो होनायालाय? बावबोबाय। माजों फुदुंनानै हैनांगौ जाखो आंलाय? बे बड'लेण्डआव हिनजावफोर गावदां गावदां नुनानै बावगारजोब्बाय बियो। हिनजावफोरनि जादाबाथाय बिदिनोसै। बे फाग्ला बोराया मालायखौबा सन्देहआव बिरादथारबै नै इसेबाबो आं। बे गालाखौ होनदोंना नों? बे गाला होनदोंसो रागायानो हामथारा बेखौ होनबाथाय। बेखौनो खासिगोनसो खोमा साननानै मेगना थेला थेला जादों नोंहा। बेखौसो नोजोर होदों नोङो फाग्ला बोराय। बेनो न'खरखौ सावगोन मालाबा जोंखौ। बेखौ होनबाथाय आंहा खोथायानो बाथाव गरम मोनथारलै। समा जाबाय हाजिराफोरा लिंनांलाय दं। थांगोन र'। सना नोंनि खानायाबो मोनहांबाय माथो। औलै आनारि नों राजिबा देग्लाय बोसोरावनो नोंखौ जुलि लानोसैमोन आं। नंगौना मावजि? औलै मावजि नंखाय बुङाखै आं। Udah salah suatku. Oke, bos. Tuh. Roli. Kayak bra. Wah. आनारि खोनांगोना नोंनि जिउखौ नांगोन नोंनो? लावदुम आं फंसेल' बाथ्रा बुंगोन आंनि लामायाव मोजाङै मोजां हगारना होनोबा हो। हगारा नों मा खालामनो? बबेनिफ्राय फैनानै हमजाफैलायखोब्रा?
जानाय नङालै